सिगाङावनो गासिबो नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरबाय। आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनोदि दहाय आङो फेसबुकखौ जेब्ला नायै नायलांबाय थानानै नुबाय बर' खौरां निउस पेजाव नुबाय आरो फेसबुकआव बेहाय नुबाय हाग्रा बिफाना सासे दंफां सिखावखौ गावथारनाय। बर' खौरां फेसबुक पेजाव आं मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला जारबारि ओनसोलनि गियानिपुर हाग्रा बिफाननि मावफारियाव दंफां लायनो थांनाय 45 बोसोर बैसोनि हेमन्त नार्जारिखौ गावथारदों। नंगौ, दंफां दानफायनाया आयेन बेरेखा। थेवबो जोंनि मानसिफ्रा मोनथिसेयावबो माने दंफांखौ खावनानै फालांगि खालामनानै जानो सानो आरो। बेबायदियावनो सिगांबो जालांबाय जाथाया, सिगांबो खोनादों गावथारजानाय। बे दंफां लायग्राफ्राबो बुजिनांगौ दि बे दंफांखौ खावबाथाय मा जागोन, खावबाय थाबा मा जागोन। नों सानसेखौ नों जेन थेन खावनानै लाबोनो हाबाय, नों बेखौथ' गले गले लाबोबाय थानो हायाना, बेखौ खावबाय थानो हाया। सानसेबाबो नों नोजोराव गोलैखागोनानो, सानसेबाबो नों नोजोराव गोलैगोन, नों आयेननि नोजोराव गोलैखाथारगोन नों आयेन बेरेखा खामानि मावनाया। अब्लाबो खनसे गोरोन्थियाव निमाहा थायो, निमाहा होलायनांगौ। जुदि खनसे खननै निमाहा होसेयावबो खनले बियो गोरोन्थि मावबाय थायोबा बेखौ आयेननि मददै साजा होनांगौ। साजाया बेनो, बेयो जिउ जोबनायनि साजा मोननो नाङा। बेयो हयथ' जोबथेसालियाव बिजिरगिरिफ्रा बिजिरगोन, बिजिरनो थाखाय कर्ट दङ, बिसोरो बिजिरगोन। नाथाय डाइरेक्टयै बेबायदि जिउ फोजोबनाया, गावथारनाया बेयो सहायथाव नङा माने। ओंखायनोथ' बेफोरो आयेन बेरेखा खामानिखौ मावालासिनो गुबुन खामानिबोथ' मावजायो, बेखौ आं बुंनो सानो आरो। बिदि होननानै आं गावथारजानायखौ गोजोननाय मोन्दों होननानै साननो नाङा। जेनेबा आं जास्ट खोथाखौ बुंदों, बेबायदि गोरोन्थि मावनो नाङा। दा गोरोन्थियावनो बेबायदि साजाखौ मोननांबाय, बेबायदिबो नंद्रायाबा आरो साजाखौथ' मोननांगौमोन, अब्लाबो जिउ जोबनायनि साजा मोननाङा, आं बेखौ सानदोंमोन। माखासे मानसिफ्रा जिउनि लामा नागिरना मोनैयाव बेबायदिनो गोबां खामानि मावनो गोनां जायो, उफाय नागिरनो मोनैयाव गोरोन्थि लामाजों थांनो गोनां जायो। हयथ' सोरबा सानस्लाबनो हायैयाव सिखावबो खावनानै जानो गोनां जायो। अब्लाबो गासिबो दायावनो खनसे निमाहाया थालायो, बेखौ आं लुबैयो। नाथाय बिसोरो सरकारनि मानसि होननानै गोहोआव थानाय होननानै दाय मोनथारनांगौदि बेखौ गावथारनांगौ, बेथ' माब्लाबाबो जानो हानाय नङा। बिटिआर ओनसोलाव दा जेरै बर'आनो सरकार सालायो आरोना, बर'आनो सरकार सालायो, बर'नि गेजेरावनो दा बेबायदि गावथार जालायनाय, मा जालायनायखौ जों खोनाबाय थानो मोन्दों आरो। जेनेबा बिटिआर सुक्तिया जोबोद सान्थिनि सुक्ति होननानै जोंबो खोनादोंमोन। जेब्ला दानिया नुयो, अखा नायबानो फेसबुक बोलाबानो, मोखां बिजाब बोलाबानो, इउटुब नायबानो बुलायलायनाय, बुथारलायनाय, गावथारलायनाय, सोरबा लिडारजों लिडार नांलायलायनाय, सोरबा निउस पर्टेलखौ लिंहरलायनानै बेबा बेखौ बखिलायनाय, बेबा बेखौ बखिलायनाय, माने बेबायदि नुयो आरो जोङो। बेबायदि बर'आ खौसेथि गैयैयावनो नाख्रेबजाबाय दं। दा नैबे गावथारजानाया
बर'नि अनगा गुबुन हारि जानायमोनबा बिसोरखौ आयेन बायदि हमगौमोन, जेलाव हरगौमोन, अब्लाबो डाइरेक्टयै गावथारनाय नङामोन आरो। दा बर' हिसाबै बिसोरो लोरबां सानबाय, बर'खौ लोरबां नुबाय बिसोरो, खौसेथि गैयिखौ नुखायो बर'खौ, गावनि गोसो बायदि बिसोरो बर'खौ गावथारो बुथारो। बिटिआरनि चिफ इएमजिएमआ जिहेथु बर'आनो, बर' दैदेनगिरि लिडारफोर थासेयावबो मानो बर'नि जायगायावनो, मानो बर'आ माबा मोनसे दाय मावोबा सिदायै जेबो बिजिरनाय गैयालासिनो डाइरेक्ट बिसोरनि बिखायाव मानो गुलियाल' हाबो? बे खोथाखौ आङो गासैबो बिटिआर रायजोफोरनि गेजेराव सोंहरनाय जाबाय। आं लिडारफोरखौबो बुंनो गोसो गैला, मालाय गोहोआव थानाय मानसिफोर, जों बुंनानैबो लाब गैया। जिखुनु गावथारजानाय सुबुङा थार बिजिरनायखौ मोननांगौ, बेनोसै। आंनिफ्राय बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।